फरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दायो बेलासि सम ओमफ्राय आंनाथ' जानो लुगैनायानो जोबखाया नालाय बांसिनानो फास्ट फुड जानो गोसोखाङो आरोना आङो फैबाय थानाय जाया गोसोखांबाबो ओमफ्राय दिनै फैलायबाय आरोना हासबेन्डजों आंजों दा मा जानाय जायो मोनहैबाथाय नायनोसै आरोना जानो लुगैनायाथ' आंना एकदमबारे चावमिन आलु पर'था मम' मा जानो लुगैदों फ्रेन्स फ्राइ ओमफ्राय नायनोसै आरोना बांद्रायबो जाद्रायनो हाया जानो लुगैदों होननानै ओमफ्राय हौवाखौ थेंकिउ होननांगोन आरो एकदमबारे लेंबानो मोनो आरोना दायो उनावबा बिदि मोनगोन ना मोना मिथिया ओमफ्राय दा खिन्थु लेंबानो मोनो आरोना ओमफ्राय दा थांगासिनो जोङो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बैठो या फिर बैठो क्या खाओगी क्या खाओगे Iya mak. Pengen deh. Bapak sandu hidup nang mana? French fry. Iya nang. Ya suruh ya. Mana langsing aja nggak? Kenapa buffet ya? Langsung sama sih. Mulai perjalanan mulai baik sih nggak ya? Nah udah deket kan? Mun pesigan, Ramon pikir sigan. Mabel yang udah Zemaya happaigan nama hoननानै होनहरदोंमोन मोनाबायना दा थांथ'ला दे मोनाबाय बेलासिनासो फैखाबायना जोङो जानोसै ओमफ्राय माबार थांसै न'आव मोनफैबाय सन फैखाबाय दै आलु पर'थाया मोनफैग्रोबाय आरोना लोगोफोरनि जानोसै आङो न'आवनो रायखांगासिनोमोन आरोना दिनै आलु पर'था जागोन आं दिनै आलु पर'था होननानै माने मोनजामारबाय आरोना Saminnya motivation. Ada Mario do. Nasi ada. Betul dah kayak ini alu portnya. Bentar. Alu portnya sana nak kau dong kayak mana? Menjamar baik. Tuh, ini kayaknya. Ngomong baik. Ăn dàn như này không mắc hả? Mà nó sẽ có cái ăn lục kẻ. Dạ. Gì tasty banget ya? Sabai chị sai giá nó nên cái video cửa là nó phải thằng ấy lúc anh giàu này ni aram nữa giá này cứ với video anh nữa mi mua được cái là mà nó là xe sẽ xí lúc là nó nên gì mini bé giá này ni video anh gila nama giá này ni video bujang nó ra vậy đó sản phẩm nó là phải gửi á cứ hạ bữa nay thì nó hay hơn bữa đầu hay những thằng mình sẽ làm gì nó được nó video anh gửi á giá số này là đi Zakang zuble ni. Zakang zuble na lengkap. Mau sobek sih Boro. Min dengar baik dong mau apa? Mana? Ya, min tahu nak leh keper. Mana? Zabai zabai, oमफ्राय भिडिअ लाना फैखालायबाय लामा-लामानो मोजांनो जोंबो जागोन लोगोसेनो जिहेतु जों भिडिअ बानायखायो जेखौबो बबा थांनाय बबा मानाय जानाय लोंनाय भिडिअ बानायखायो नालाय ओमफ्राय
दा जोङो माबा मोनसे जानो फैनायखौबो माने भिडिअ लाबोखाबाय नालाय ओमफ्राय आरामनो ब्लग लासिगोन होननानै लानाबो दोनबाय सानैजों जानायखौ हाजबेन्डजों आंजों जानायखौ माने बेक केमेराजों लानाबो दोनबाय आरोना ओमफ्राय भिडिअ जाबाय दं होनना रायलायगासिनो सानैबो बेसेबा गोलाव जोंथ' गोबावथार जाबायना जानो लुगैनायनि बाथ्रा ओमफ्राय आरामनो ब्लग लाना दोनबाय जागासिनो र' होनना रायलायगासिनो जों सानैजों जाखांनानै मबाइलखौ नायनो थांबा भिडिअआनो माने माबाया मा होनो मेम'रि फुल जानानै दङ माने होखांनाय भिडिअफोरखौबो दानासैना आङो ओमफ्राय आरो होनो गोनां भिडिअफोरबो दङ बानायखाना दोननाय ओमफ्राय लाजायासै आरोना जि बोरैबा मोनबाय आङो नोंथांमोनजों एकदम मोजां मोजां खोथा रायलायलायदोंमोन जोङो ना गोसोनि खोथाखौ जि गोसोआव फैदों बेखौनो रायलायलायदोंमोन ना दिनै जि मोजांनो ओमफ्राय गैया थै बिदि जायो सोरबा थांसै रेनकट बि लालायना फैलायदोंमोन जों अखा हागोन होननानै ना उदैया बुंबाय उदैयालाय बुंबाय आरो ओमफ्राय भिडिअआ जायासै ओमफ्राय मा मा जादोंमोन जोङो ना बिहरबावलायनानै जाबाय गैया लानाय बायदि मोनबाय थानानै भिडिअआनो गैया ओमफ्राय मा दै बथलखौ लानांगौमोन हेलमेटावनो दोन ओमफ्राय मा होनो अखा जानो गिनानै नै हौवाया आंखौ सि जानो गिनानै एकदम मनायाव रेनकट सोना लाबबावलायदोहाय थौ थांसै रायजागोन नङाबा मामोनजो मानो मोनाना फैदो होननानै बेलासिनासो फैखाबायबा ना थांसै ओमफ्राय लोगोफोर मैयायो न'आव मोनफैनानै भिडिअखौनो लानाय जायासै आरोना हराव ओमफ्राय ओंखामबो जाफैयासै आङो उदै बुंखाबो जोब्बाय नालाय मा जादों जोङो चावमिन मम' ओमफ्राय आलु परथा ओमफ्राय लाल साह बिदिनो जानानै उदै बुंखाजोबना फैबाय नालाय ओमफ्राय हराव ओंखाम जाफैयासै आरोना आङो हाजबेन्डआल' जाबाय एसे ओमफ्राय आं जायासै ओमफ्राय नै दायो जि ओंखाम उखैबाय आरोना दा नै आङो भाजा एवगासिनो फुंनि ओंखाम जानो थाखाय माबा मा होनो कबिजों आलु ओमफ्राय नै ना एवनाय दिनै हराव आं जायाखैमोन नालाय हराव ओंखाम जायासै नालाय ओंखायनो आंनि भागोखौ फ्राय एवनानै दोनदों आरोना आइया दा ओमफ्राय गोथावनो जानोसै आं कबि आलु भाजा ना फ्राय जोङो इदि जाहैथारिया गोबाव जालायबायमोन ना फास्ट फुड जाहैथारिया बेसे गोबाव जाखोमोनथाय बिबोनां आं हाजबेन्ड ज' थांनानै साथामजों जाहैदोंमोन बेसे गोबाव जाखोथाय ओमफ्राय बिनिफ्रायनो थांखायाखैमोन आरोना ओमफ्राय मैयासो थांनानै फैलायबाय आरोना सानैजों नै जानोसै लोगोफोर मोनबाय कबि भाजा कबि आलु भाजा ओमफ्राय ना एवनाय नै नाखौ एसे गुदुं खालामफिनना लाबाय आं खामलायलांबाय एसेमोन जानोसै दायो गुदुं गुदुं फुंनि ओंखाम